सार बे समाव नोंथाङा दिनै जे इउपिपिएल दोलोनिफ्राय जे बिजाथि फोसावबाय लोगोसे जोंनि गसाइगाव 28 नं गसाइगावआवहाय समनाथ नार्जारी बिथांखौ जे इउपिपिएल हान्जानिफ्राय जे बिजाथि हिसाबै मोनबाय दा बिनि गेजेराव नोंथाङा सासे बिटिसिनि PM हिसाबै जे बिटिसिखौ सालायबाय थानाय बिजेपि इउपिपिएल आरो जिएसपिनि गेजेरावबो दिनैनि तारिखाव जे इउपिपिएलआ बिजाथि हिसाबै मोननो हाबाय गसाइगावआवहाय बे हिसाबै नोंथाङा मा बुंनो नागिरो रायजो राजाफोरखौ माबा बुंनांगौ दं नामा दिनै इउपिपिएल दोलोआ जोंनि इउपिपिएल हान्जाया फ्राय 11टा समस्तियाव बिजाथि फोसावदों बेयावनो 28 नम्बर समस्तियाव समनाथ नार्जारी बिथाङा जोंनि बिजाथि जादों दिनै दा बेयाव आं सानो थांनाय समफ्राव जेफोर जादोंमोन जेबादि जोंनि बे जाय बिजाथि देरहालांदोंमोन बे समस्तिनिफ्राय बे बिजाथि बिथाङा जोंनि ओनसोलफ्राव मोजां रोखोम जौगानाय खामानि मावाखै आरो बे ओनसोलाव जेबादि जानांगौमोन जायाखै दा बेनिखायनो 28 नम्बर समस्तिनि रायजो राजाया दिनै सोलायनायखौ लुगैदों परिबर्तन लुगैदों बेनिखायनो दिनै समनाथ नार्जारी बिथांनो भट होगोना रोखा जाबाय बाव बिभिन्न जाति जनगोष्ठीफ्रा दिनै सोलायनायखौ लुगैदों जिहेतु दा बेनिखायनो दिनै जों हारसिङै नङा बिजेपि एजिपि इउपिपिएल दिनै ज' नांनानै जों गेलेदों आरो बेयाव गासैबो जाति माहारिफ्रा जोंखौ बरायदों जे फैबाय थानाय 2000 जे MLA इलेक्सन बे दिसपुराव जे दखल खालामगोन बे मोनथाम दलानो सरकार दागोन आरो रायजो राजानि गोबाव सम बे भुगिना थानाय जौगायै जेफोर खामानि जायो बेफोरखौ जोङो मावनो खाबु मोनगोन होननानै जों मिजिंथियो PM सारनिसिम गोजोननाय थाबाय आखाइ खबनानै बयबो बरायनायखौ नाजावनि थाखाय गोजोननाय थाबाय आखाइ खबनानै बयबो बरायनायखौ नाजावनि